गसाइगावनि सराइबिलाव भुमुखि समबाय समतियाव रेकारिं रां दोननायखौ मोनहैनि दुंहाव थासारि। गसाइगावनि सराइबिल पुलिस थानायाव दुंहाव थासारि। थार बिजिरनाय मोननांगौनि पुलिस थानायाव गोबां हिनजाव हौवा सुबुंनि बाना। कन्डिसन नार्जारिखौ 5 कौटि रांनिबो बांसिन रां खांनानै जानायनि अजद रायजो राजानि। गसाइगाव सुरिपारा गामिनि थागिबि कन्डिसन नार्जारि मुंनि सुबुङा दा आसाम भुमुखि समबाय समति पिबिडि एलटिडिनि सासे एजेन्ट। बियो 1500 सुबुंनिबो गोबां सुबुंफोरनिफ्राय गासै 5 कौटिनिबो गोबां रां खांनानै जानायनि अजद दैखांदों। रां दोनथुमनाया मोननांगौ सम जाब्लाबो रां गरसेबो होआखै कन्डिसन नार्जारिया। मावख'आ बन्द जाबाय, सोरखारा बन्द खालामबाय बायदि बुंनानै रेकारिं दोनग्रा सुबुंफोरनो दिनैसिम गरसेबो रां होयैनि अजद दिखांदों रायजो राजाफ्रा। नाथाय दिनै रायजो राजाफ्रा जेबो राहा गोथे जानानै सराइबिल पुलिस थानायाव रायजोफोरनि दोननाय राङा जेन मोनफिनो बेनि थाखाय थार बिजिरनाय नागिरफैयो आरो सोरखारनिसिमबो खावलायो जेन गासिबो रायजोफोरा दोननाय रांखौ मोनफिनजोबो। लोगोसे कन्डिसन नार्जारिया सराइबिल पुलिस थानानि गाहाय राजेन्द्र दासनो 1.5 लाख रां घुस होनानै खुगा मुथिनानै दोनदों होननानै अजद दिखांदों रायजो राजाफ्रा। थाबैनो सराइबिल पुलिस थानानि गाहाय राजेन्द्र दासखौ सासपेन्ड खालामनो सोरखारनिसिम रायजो राजाफोरनि दाबि। जोङो रेकारिं दोनदोंमोन आरो कन्डिसन नार्जारिनाव। जोङो दा सराइबिल थानायाव फैदों। बियो जोङो सोरबा 200 दोनदों, सोरबा 300 दोनदों, सोरबा 1000 दोनदों। दिनाव बिराद मानसि दोनदों। ओमफ्राय बियो मिसुत जानायखौबो होआखै। ओमफ्राय अफिसा बन्द जाबाय होननानै बियो होआखै। ओमफ्राय सरकारा सिल मारिबाय होननानै बियो थगायबाय थायो। ओमफ्राय जों दाख्लै आइसिनाव फैबाय। आइसिया बुंबाय लेंहरनानै सेबबाय, जोंनो फैग्रोदों। ओमफ्राय आइसिया लेंहरनानै सेबबाय। बियो मोनसेबो अरिजिनाल लेखा देखायनो हायाखै। ओमफ्राय बिनि गासिबो जा दं नोंसोरो सिज खालायनो हागोन होननानै अर्डार होबाय। ओमफ्राय जोङो दिनै 9टा औ आइसिया अर्डार हरदों दाख्लैनो सुनिबाराव। औ समबाराव हरदों। जों सुनिबाराव सोंफैदों। ओमफ्राय दहाय जोङो 9टा टाइमाव जोङो रायजो राजायै जोङो बिनि न'खौ सिज खालामबाय। ओमफ्राय दा बुंबाय आंनो लादोंमोन साबिया। ओमफ्राय आंखौनो खिथाफैबाय। ओमफ्राय आंनि बोरायनाव आइसिया मामा हरबाय, फन हरबाय साबिया गोख्रै लाबो होननानै। ओमफ्राय ओंखाम उखैबाय, दै गांबाय, आंनि बिसि फिसाया बिदि खालामहैदों होननानै बुंबाय आरो। ओमफ्राय जोङो फन खालामलायनानै दा गुरलाब फैबाय। जोंनो सरखार बन्द खालायदों ना मेनेजार कन्डि एजेन्टफोर बन्द खालायदों जोङो मिथिया। जोंनो थाखाखौ जोंनो नांगौ। जे मानसिनि आखायाव होदों बे मानसिनि आखाइनिफ्राय जोंनो थाखाखौ नांगौ। बेसेबां खरि दोननाय नोंसोरो? सोरबा 50 दोनदों, सोरबा 100, सोरबा 1000 दोनदों दिनावनो। दा 1000 बे मानसिया जेबो नङा। सराइबिल एरिया औ बेनावनो। बेसेबां थाखासो जादों बायदि? बेनाव खररसो थाखायानो। कन्डिसन नास्राइबिलनि। औ बिनि न'आ सुरिबारियावबो दं, नास्राइबिलावबो दं। ओमफ्राय बेहा जेरावबो हा दङ। आइसिया दा मा खोथा होदों? आइसिनाव जोङो जबाब बिदों थाखाखौ माला होयो, जोंनो थाखाखौ नांगौ। दा दिनै थाना गेराव खालामनायनि मेन जाहोना मा? जोंनो थाखा नांगौ। औ जुदि थाखाखौ मोनाब्ला मा खालामगोन? जोंनो जेरैबाबो नांगौ। जों खस्थ खालामनानै दोननाय, सोरबा सि दानाय, सोरबा दखान होनाय, जोंनो हा हु फानजोबनानैब्लाबो बियो होनांगौ। बेनाव खरर थाखा दङ। जों उसुंसे जों मिथिजोबगौ। थाखा खांनाया बन्द जाबाय होननानै माब्ला बुङामोन? बिनि उनावबो आरो खांबावदों डिसेम्बर 30 थारिखआव। ओमफ्राय बिनि उनावबो बियो खांदों। सिल होनानैबाबो बियो थाखाखौ खांदों। जोङो दा सराइबिल थानायाव दंजोबो। पाब्लिकफ्रा घेराव खालामदों। जों दहाय बिनि न'खौहाय जोङो सिज खालामहैदों नालाय आइसिया अर्डार होनाय बायदि। ओमफ्राय दा आइसिनो बियो
1.5 लाख घुस होनानै दा आइसिया जों पाब्लिकजों लोगो लायाखै बिजोंसो लोगो जानानै दङ। 1.5 लाख होदों ना बोरै मिथिगोन नोंसोरो? 1.5 लाख होनाया कन्डिसनानो बुंदों, एजेन्टआनो बुंदों आंनिफ्राय 1.5 लाख जादों बियो होननानैहाय। आइसिया दा जों पाब्लिकजों नङा कन्डिसनजोंसो लोगो जानानै दङ, एजेन्टजोंसो। सराइबिल थानानि आइसि? औ सराइबिल थानानि आइसिया। खोथाया बियो फाल्थायजोब्बाय। आइसिनि नामा मा नाम मिथिगौ नामा? आइसिनि नामखौ मिथिया जोङो। गावब्राखौबो बियो घुस होबावबाय, गावब्रानावबो खेबथामसै जोङो, गावब्रायाबो थाखोमाबाय थायो नुजाया। ओमफ्राय जोङो रायदब रुइदब जोंनि गावब्रानि नामखौ इसप होनो सुरिबारिनि। ओमफ्राय गावब्राखौ जोङो बुंबाय नोङो हायाबा हाया लिरनानै हरदो। ओमफ्राय जोङो मैया लायदों आरो। सरकारा बन्द' खालामना होबायबा सरकारनिसिम नोंथांमोना मा खावलायनो सानो? जोंनो नांगौ थाखाखौ। सरकारखौ मा खावलायनो सानो? जेनेबा सरकारा जोंनो अननानै होनांगौ, अफिसखौ खुलिनानै जोंनो नांगौ। नोंथांमोना मा मा खालामनानै फैसाखौ दोनहरोमोन? जोङो सोरबा दखान होयो, सोरबा सि दायो, सोरबा टट' सालायो। आंनि फिसाया टट' सालायनानैसो दोनहरदों, खस्थ' खालामनानैसो। अनेक खस्थ' खालायनानै पाब्लिकआ दोनहरदों। जोङो रायलायदों बे कन्डिसननि कालेक्सन खालायनायनि माबायै जेनेबा बियो दिने सानफ्रामबो सोरनावबा 100, सोरनावबा 50 थाखा, सोरनावबा बेबायदिनो 300 थाखा, सोरनावबा 500 बेबायदि खाङो। नोंथाङा मा खालामनानै फैसाखौ बे दोनहरोमोन? दखान जोङो सि दानानै आङो दोनहरो। आं दिनै बुरै मानसि, आंनि फिसाया गोबां बेमारि जाब्लाबो आङो दोनदों बे फैसाखौ। मानो होनबा आंहा फिसौ मावरियाफोर दङ आरो आंनि फिसा हौवानिबो दङ। बिदि आङो थांखि लानानै आं जुदि 38,000 थाखा मोनोबा बोसोराव, आङो बे फैसाखौ फिसौफोरनो 10,000 दोननोसै। बिसोर मेट्रिक पास जायोब्ला माबा मोनसे एडमिसनफोर खालामनानै लाथोंसै होननानैहाय। दिनै कन्डिसना ओरैबायदि बुंबाय, बाजै जोंनि बेंकआ गभर्नमेन्ट जाबाय, दोन बाजै दोन। जोङो गदसेबो थाखा थगाया बाजै, थाइसे थाखाबो थगाया। थाइसे थाखा थगायोब्ला आङो सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा बाजै होननायखाय आङो दोननाय जादों। बिनिफ्राय दिनै बियो कालेक्सन खालामै बियो बुंबाय जोंखौ नै सिल बुबाय बाजै, सेप्तेम्बर मासावनो सिल बुदों। होनब्लाबो बियो अक्ट'बर, नभेम्बर, डिसेम्बर, जानुवारिसिम खांबाय। जानुवारियाव आङो अमा मासे फाननानै आङो बेनो 6,600 थाखा होफैबाय। बिनिफ्राय दाना सिल बुनाय खोनाबाय आङो। औ बन्द' जाबाय, गभर्नमेन्टआ बन्द' खालामबाय होननानै। हाब बोरै बिदि जाखो दे सानबाय आङो। बिनिफ्राय दाना आंनि बिदाया बङाइगावनि, दाना मैसो सुजानानै आमोखि मैसो सुजाबाय, फैसा दंब्ला। जोङो समबार खालि फैबाय आइसिनाव, सुक्रुबार खालि फैबाय जोङो आइसिनाव। सुक्रुबार खालि फैजेनब्ला बियो जोंनि खाथा पत्र गासिबो बिनि फैसा रेकारिं खांनाय लिरनायखौहाय बियो नायजोब्बाय। आइसिया नायजोबनानै बुंबाय, बाब बेथ' अरिजिनाल नङा, नोंसोरनो रिसिप्ट होफैदोंना होफैयाखै फैसा सोनायनि होनबाय। होआखै। जोङो दखान होयै सानसेयाव 10 थाखानि नाथुर जुनाय जानानैबाबो जोङो दिनावहाय बिदिनो 100 थाखा करि जों दोनदोंमोन माबा कन्डेसरनाव, एजेन्टनाव। नाथाय बियो जोंखौहाय अक्ट'बर मासावहाय मिसुट जानानैबाबो बियो दिनै गैया गाबोन गैया होननानै थगायै दिनैसिमबो होआखै। दानिया जोङो थानाव केस होदोंमोन, नाथाय थानाव केस होनायाव बियो अरिजिनाल पासबुक बिजानायाव बियो फैसाखौ डेट लाबावदोंमोन। ओंखायनो दिनैहाय असिया होनदों डेट लानाय मथे आइसिया डेट लानाय मथे मानिनानै जे बिसोर जुदि होनो हायाबा बिनि न'खौ थाला होनानै सिज खालामनानै बेखौ फुटपाथाव लाबो होननायखाय जों दिनै थाला होदोंमोन माबा एजेन्टनिखौ। नाथाय बे थाला होनायाव दिनै जोङो असिनाव फैदों। असिखौ जों साबिखौ बिरन जादों असिजों, नाथाय असिया बिनि थाखाय बिसार खालामदों। आइसि नैबे सराइबिल थानानि, नाथाय आइसिया गोदान बियो। ओमफ्राय बियो जोंखौहाय दाख्लै होनदोंमोन बिसोरो डुप्लिकेटसो बे सार्टिफिकेटआ, ओमफ्राय बिसोरो अरिजिनाल पासबुकबो होनो हाखाया, बिसोरो बेंकआव दोनाखै होननानै। आरो जोङो बेंकआव अबे बेंकआव दोनदों बेखौ जों मिथिया, पासबुकबो गैया जोंनाव, हाथाइनि डायरिसो। बिनिखायनो जोङो दिनै असिनि खोथा लानानै बे एजेन्टनि न'खौ थाला हैदोंमोन। जोङो बै कन्डिसन नार्जारि एजेन्ट सुरिपारा गामिया, बिफानि नामा लेट जहन नार्जारि होनो। बेनावहाय जोङो मोजां बुंनानै जोंखौ बुरखाय फैसा लांदोंमोन आरो कालेक्सन खालामनानै जों दोनहरदोंमोनबो मोजां मोननायखाय। दा दोनहरनानै बियो डिसेम्बरावनो गभर्नमेन्टआ सिल खालामबाय होननानै
बिसोरो अफिसखौ बन्द' जाबाय होनो बिटिसि गभर्नमेन्ट माबा प्रमद बर'नि सरकार जेनेबा बिटिआर गभर्नमेन्ट ओमफ्राय दा बिसिनि साइन नांगौ अफिस खुलिनांगौबा बिसिनि साइन नांगौ ओमफ्राय लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मानि सिगनेचार नांगौ होननानै बेखौहाय बुंबाय थादों आरो थगायबोबाय थादों थगायबोयै दिनै जों 6 मास जाबाय बिसोर दिनै होनो गाबोन होनो होननानै ओमफ्राय जोङो बेनिफ्राय जोङो माबा बिदोंमोन रिसिप्ट बिदोंमोन अरिजिनाल रिसिप्ट आरो ओमफ्राय बे एकाउन्टेन्ट अरिजिनाल नाथाय बेयो जोंनो दिनैसिमबो होनो हायाखै ओमफ्राय बे अरिजिनाल एकाउन्टखौबो जोंनो होनो हायाखै ओमफ्राय बै आइसिआथ' दाख्लै बुंदोंमोन जों फैबा बे एजेन्टखौनो सेबबाय थादोंमोन जेरैखियाबाबो साननैनि गेजेरावनो बे रिसिप्टखौ नोङो दिरुननानै होनांगौ होन्दोंमोन एजेन्टखौ नाथाय दिरुननो हायाखै ओमफ्राय बे साननैनि गेजेरावनो आइसिआ बेनिफ्राय 1.5 लाख थाखा लानानै दा एजेन्टजों लोगो जाबाय लोगो जानानै गासिबो प्रमान दंजोबो बेवहाय गासिबो ओरैहाय नुनाय मेरला दं प्रमान एकदम स्वयंखा बियो हा प्रमाना आइसिनो फैनानै होफैनाय बे होफैनाय बेलायावबो जोंनिफ्राय मेरला मानसिफोर दंखायोमोन बेवहाय औ गावनो निस्सय गावनि खुगाजोंनो बुंनानै लानाय बियो आरो नोंसोरलाय मा औ एजेन्टआनो बुंदों औ थानानि आइसिआ सराइबिल थानानि आइसिआ 1.5 लाख आंनिफ्राय लाखाबाय नोंसोर मा खालामनो हानो गोसो जायोब्ला आं थानाखौ बायनो हायो आरो गोसो जायोब्ला इउनिट आनसलिकखौ आङो थांफुनो हानाय बायदि आंनि आखाइजों थांफुनो हानाय बायदिबो आं खालामनो हायो थाखाजों बेबायदि खोथा बुंदों बे खोथाखौ स्वयं गावनो बे कन्दिसन नार्जारि एजेन्टआ बे खोथाखौ बुंदों बयबो साखि दं बेवहाय मेरला दं आइसिनि नामखौथ' जोङो दिनैसिम मोनथिनाय जायाखै गोदानसो दा बियो एक्सनखौनो लायाखै जोंनिखौ सिगां लादोंमोन ओमफ्राय फैसा मोनजानायनि 1.5 लाख जाखांनायनि उनाव जोंनिजों एसे उल्था जादों आइसिआथ' बुंगासिनो दं एजेन्टजों लोगो जानानै दा जोंथ' एजेन्टनि आइसिआ बै समावहाय बुंदोंमोन जोंखौहाय जेसेबांखिनि बिनि हा दं सम्पति गारि मटर जेसेबांनाखि दं न' बां बेखौ सिज खालामनानै थानायाव दोनफै बे खोथाखौ बुंदोंमोन आइसिआ सराइबिल थानानि आइसिआ दा जोङो मानसियाथ' खारखोमानाय थायो गारियाबो दस्रायाव दिनै दोनखोमाहैजोब्बाय सानफा एफा बिदिनो लाङै दोनखोमाहैजोब्बाय रेकर्डिं दोनग्राफ्राथ' मथा मथि 1500नि एबाब दं गासै सोरनाबा बिदिनो 100-150 सोरनाबा 50 सोरनाबा 20-30 सोरनाबा 1000 सोरनाबा 2000सिम दङ जोंथ' अनेक जों आंनि बेक्तिगतखौ आं बुंगोन जेनेबा आङो बास स्टेन्डआव दखान होयो सराइबिलाव बास स्टेन्डआव दखान होयोमोन आं बेखौनो आङो दुखु खस्थ'नि गेजेरजों सान्दुं अखा सोरनिबा रिक्सनि गेजेरजों आङो बे फैसाखौ दोनदोंमोन आङो बे थांखिया जाहैबाय आंना गथ' गथाय फरायनाय दङ बेखौनो आङो मोनोब्ला एडमिसनाव बाहायगोन लेखा फरायनायाव बाहायगोन बा गाननाय जोमनाय ड्रेस दिनैसिम आं मोजां होनो हायाखै दखान खालामाबाबो फिसा फिसौ जोङो दखान खालामनानै दोनदों सोरबाया बिदिनो ना गुरनानैबाबो दोनदों सोरबाया फाथो फाननानै दोनदों सोरबाया सि दानानैबाबो दोनदों जोंथ' जोबथारनायाव जोङो जेरैखियाबाबो बे एजेन्टनिफ्रायनो जोङो फैसाखौ मोनथारनांगौ जेरैखियाबाबो मोननांगौ एकदम अरिजिनाल पासबुकजों लोगोसे जों फैसा आरो बियो आइसिआ जे होनदों आइसिआ जे 1.5 लाख थाखा लादों बिनि सायाव नोंसोर मा एक्सन लानो लुबैयो बेनि सायावथ' बेयो सासपेन्ड जानांगौ आइसिखौ सासपेन्ड खालामनांगौ संगे सोरनाव खावलायनो हास्थायो नोंथांमोना बेखौ आङो बिटिआर सरखारावनो खावलायगोन मानो होनबा बिटिआर सरखारखौनो बिसोरो फानलायनानै बा माबा मोनसे खालामनानै बुंबाय थादों नालाय दा बिटिआर सरखारानो थाखा जानानै बे जिनिसखौ खामानिखौ दासिमबो मावनानै होआखै